हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। आं माने बिराद गोबाव जाबायमोन आरोना भिडिअखौनो होनो हायाखैमोन। दिनै माने शिवरात्रि फुजा नालाय माने एसे मन्दिराव थांना खुलुमना फैनि होननानै माने ओंखारदों आरोना। न'आव माने ओरैनो साना एसे प्रसाद बावनानै आलारि बाथि सावनानै माने आं मन्दिराव थांनो ओंखारबाय आरोना। सानाफोरखौ सोना लाबाय आरोना नारिनि मन्दिराव थांनो ओंखारबाय आरोना। नै बिनानावफोरा फैबाय, सानैया इथे लोगो लिंनो थांदो। दायो थांसै जोङो। थांनो ओंखारबाय। मोजां बेयाव गाखोबाय बिसोरो। नै दायो थांसै जोङो। ओरैनोबा बिराद लेट जाखाबायहाय। नारिनि फोथार लामा। बिसोर मोनहैथारबाय मालाय। दा थांगासिनो नारि लामा मेन रड दायो मोनफैबाय। सामानफोरखौ लाजोबबाय आरो थांसै। हाबनांबावोसो माथो गेटआव जेबो कालार फोनबाय माथो आइथिं बखिनानै हो। जोंहा दायो नै मन्दिराव थांगासिनो। बिराद गोजौ गाखोलांनांगौ। देखायलायनांगौ आरो। आयु सेन्देल सोलांगोन माथो सिगां दा लामा गाज्रियाव गोजौखा। आयु नै लोगोफोरा आंना मेंखाबायानो। हासिबालाय गोरलैसो। मेंखाबायानो इसर थांगासिनो। हालासो आयु इमान गोजौ गाखोनो हाला। मेंजोब्बाय। मेंनानै इदि जाजोब्बाय मानसिफोरा। नै मोनफैबाय। बारा मानसि गैखाया खोमा ना? बेफोर खुसेर ना मामोन? मन्दिराव मोनफैबाय। बारा मानसि गैया आरो खम, बारा मानसि गैया। थाब खुलुमनानै थांसै दे। मेंनाय जायो सब बुजिखायो। बिदि जिरायना थायो आरो दा। आयु आंनि आखाइनि बेलेन नांथारबाय। बेलथायलायबाय। आखाइखौ लुदो दे लु। आखाइखौ लानो फैदो गाननो थाखाय। उनाव गोसा रोजोबदो होनदो। मा जाखो? रावबो गैयाना दा? इखो दोनलै दैखो मानो दिहुननांगौ? इयो दसे माबाजोबगोन आरो बख'नो हालानो। इखो बख'आलासिनो मादै बख'बाय थादो। बेयाव होआ एसे होदो। आयौ गथ'फ्रा माथो थाबायना फैसोदो। गया अबाव थाबाय नै बे प्लास्टिकनिफ्राय नायलाय। गखौ दामनो दे। ओइ गाबोन मोननांगौमोनलै। इलाय गया फाथैयाबो दंमोन इयावनो। इलाय होनसैलाय फाथैया गांनै सुनो मोनासै। सेमबार लानोसै माखौ होआ माथो होआनोबो जाखागोनानो जों माखौ प्लास्टिकफोरखौ सोखायो। बिबारखौ इयाव हो। बिबारखौ बिदिबो बारा गोबाव जिरायनो हाया आथिंआ जिरायना जालां। गयखौबो बेला हानगोन साननायाव बावगारना थादों आं। जोंहा जानो बायदि मायाबो जि माबा गावासो। इखो होआ ना। नैबो मोजांसोमोन आख' ओमफ्राय मा जाखो? हमना नांगौ नामा खानायखौ? ओइफोरखौ लाबोसोनो। दुखुथिया
Ini ready जागासिनो खुलुमखांबाय आरो इयावबो ओइयावबो खुलुमखांबाय नै इनिफ्राय जोंनि गामिखौ नुहुरबावोसो ना हा नुहुरो गोजा जा नुहुरोमोन आगोल टिङा गोजामोन ना दाना ओमफ्राय कालार गैला साफायनाय माबा सोलिगासिनो इयाव नै केमेरामेन नै इथिबो गाहायथिं ओंखारनानै माने खुलुमनांगौ आरो ना धुप सुप सावना फैनोसै इयावबो हाजोजों नै हाजोआवसोखा नालाय मन्दिरानो खुलुमदो धुप सावलांसै आरो बोरैनि माबा थाग्रायालाय ओइलाय थांसै जोङो खुलुमखांजोब्बाय इयाव ओरैबायदि नालाय इसोरो इखौ गालांसिगौमोन आरो थ' थांसैहाय इसोर फिसाजो देरखानाय एकदम सिद्दाखानाय इयो गियो एंखिनाव आयौ गुब गुबसो मोनलायलांबाय गोसोखौ आयौ साफायसै फटक साफायनायाहाय नै साहा रानथारखिनाव थान्दा जानो भिडिअ थांबाय दङ मेंजोब्बाय ओंखाम उखैबाय इयावबो खुलुमबाय आरो ना दायो थांसै सोरजि सिगां सिगां थांग्रोथारबायहाय हो मोनफैबाय जायाखै जायाखै ओइ हमफैलाय दायो आपेल आंगुरफोरखौ जाजोब्बाय साना गोजासै गाहायाव फैबाय आरो जोङो दायो नै थांनो ओंखारबाय जोङो बानायबावगोन माबाखौ ओंखायनोथ' आं बानायनो हायाखै आरो गाखोनाङा फैयो लामायाव गाखोयो
ड्राइभारफ्रा सासे ओइ नै इमान बुरजा बुरजा सोना लायो थावफोरखौनो इयावबो जिरायदो साफाय जागोनथ' साफाय लाबाय आङो इ साफाया ओरैनो दा इयाव सोर माबायो जि माबायो नामा दखान अ बावगारबाय आङो खस्थ' मोनासै नालाय थुदो जाबाय गाखोनोसै जै $2,000 years later. ओंखाम जाबाय जोंहा ओरै बेदरा मोखां देखायनो थांनो ओंखारबाय आरो मन्दिर थांग्राफोरा दासो 2ता जानायावसो मानो लाजिनांगौ जाखो हेलमेटखौ गाननो नै आं ओंखारबाय मा थांदो दै टाटा थांदो